बुज'ति अइट सन्जिकाप सानैनि गोथार जुलि दिनै गामियाव हाबा जानो फैबाय। भिडिअखौ शेयार खालामनानै हो लोगोफोर। भिडिअखौ गुसुंब्लाबो आपल'ड होनाय जाबाय, बेनि थाखाय बयनिसिमबो गोजोननाय जासिहरबाय। अब्ला भिडिअखौ नायबानो हिनजाव गोदाना बेनो साइस्टार। दे बेवहाय एसे गाबाबा हिनजाव गोदाना हौवा गोदाना नै बेनो लोगोफोर। आच्छा हौवा गोदानाव आङो मोननैसो कुइसन सोंनो लुबैदों आरो लोगोफोर। हिनजावखौ मानो थाखाय लानो नागिरखो एथ' गरम बोथोराव? मानो लानो नागिरखो नों हिनजावखौ? मा खालामनानै जानो? माइ गायनो लादों, माइ गायनो रावबो गैला नालाय ओंखायनो लादां। न'आव रावबो गैलाना माइ गायग्राफोर। हिनजावखौ मा खालामगोन हाबा लाखांबा? बिदिनो बिजनेसफोराव इंगेज खालामना होनोसै। हिनजाव अबेनि नोंना? माबानि दरगावनि बाथाबारि, दरगाव बाथाबारि। हिनजावखौ ओमफ्राय नों हाबा जाखांनायनि उनाव मा मावहोगोन? आं जायखिया हिनजावखौ जेबो मावहोआ, मावहैनाया ओरैनो न'आव दोनबाय थागोन आरोखि। ओंखाम संनाय मानाय बेल'सैसो, जोंना खामानिया जेबो गैखाया। हाबा जानानै माबायदि मोनदों सोंदोंब्रा? हाबा जानानै माबायदि मोनदों? माबायदि मोनदों नो? खोब बरिया। मा मावनानै जागोन आसोल? मा बिजनेस? बिदिनो बिजनेसखौ शेयार खालामजायाना मानसिफोरजों। खिन्थाजाजोबा बिजनेसा न'आव मानसिफ्रा सोलोंलाबायो। बबेनि हिनजावा? माबानि बाथाबारिनि। मा बाथाबारिब्रा? दरगाव बाथाबारि। ए दे, मोजां मोनदों दा हिनजाव मोननानै? मोजां मोनदों, खोब मोजां। दे।